बे समाव रादाबखौ फरायदों आं सन्दना इस्लारि। बर' हारिजों सोमोन्दो थानाय आमोल दिमोल गेलेनाय बादायनाय। बे गेलेनाय बादायनायखौ क'क्राझार जिल्ला रामफलबिल लुङा इरिगेसनाव लानाय जादों। बर' हारिमुजों सोमोन्दो थानाय बे गेलेनाया बर'नि गेजेराव गोलाव सम गोमानानै दंमोन। नाथाय दिनै बर' गेलेमु आयदाखौ सामलायलांनाय BIGA थामहिनबा बड' इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशननि बानजायनायाव दिनै क'क्राझार जिल्लानि लुङा इरिगेसन रामफलबिलाव फिन जोनोम मोनफिनबाय। आरो बे गेलेनायखौ नायनो बिटिआरनि दाब दाब जायगानिफ्राय रोजा रोजा सुबुंफोरा बुंफबजोबदों। दिनैनि बे हाबाफारियाव बिटिआरनि गेलेमु आयदानि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांजों लोगोसे बिटिआरनि गेम्स एन्ड स्पर्ट्सनि CHD बिथांमोनहाबो बाहागो लायो। बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे बर' हारिजों सोमोन्दो थानाय आमोल दिमोल गेलेनायखौ बेबायदि फिन जोनोम होनायखौ गोजोननाय मोन्दों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। गिबियावनो आङो बर'नि सासे मुंदांखा थुनलाइगिरि आरो गेलेगिरि रुंसारि सानिक ब्रह्म बिथांनि गुथि बोसोर थैनाय सान आं बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैयो बिनि थाखाय आं गिबियावनो गसाइनि सेराव आर'ज खालामग्रोबाय। दिनै थारैनो गोजोननाय मोन्दों। सानिक ब्रह्म बिथांनि रुंसारि जानाय सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्सआ नैहाय आमोल दिमोल गेलेनाय जि बादायलायनाय बेखौ खुंदों। बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे गेमा जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोगासिनो दंमोन। ओइबारावहाय बा बे बारावहाय मोनसे फर्मेलि बे गेलेनायखौ रायजो राजानो दिन्थिनो नागिरदों। दा बेनि अनगायैबो जोंहा गोबां गेलेनाय आगोलनिफ्रायनो सोलिबोनाय दङ। 52निबो बांसिन जोंहा आगोलनिफ्राय गेलेबोनाय माखासे गेम्सफोर दङ। आरो बे गेम्सफोरखौनो जोङो दिनै बिटिआर सरकारनिफ्राय फोसावनो नागिरदों बा संरैखा खालामनो नागिरदों। आरो बेखायनो नैबेबो मोनसे फोसावनायजों लोगोसे संरैखा खालामनायनि मोनसे हाबाफारि। आं बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय खुंथाय आफादनिसिम जोंनि बड'लेण्ड सरकारनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासियो। थारैनो बे सोमोन्दो थानाय बे बिथिङाव मा बुंनो सानो? नंगौ, बियो जोंनि हारिजों सोमोन्दो दङ होननानै जों बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' हारिया मैखोम आबादारि हारि हिसाबै बिदि दै एबा दै सेराव रायजो जानाय हारि। दा बेखायनो दैखौ लानानै जों सिबिबोदोंबो, दैखौ लानानै जों मालाबा गेलेनायबो गेलेबोदों। थिग बिदिनो नैबे जोंनि हारिजों सोमोन्दो थानाय मोनसे गेम होननानै आं बुंनो सानो। आथिखालाव गोबां बेफोरबायदिनो खेला गेलेगिरि बा माखासे दैदेनगिरिफोरा मुंख्लं जाबाय। मुंख्लं जानायफोरनि मुङाव बांसिन गुबुन गुबुन खेलाफोरखौ नुनो, नाथाय बै न'खरफोरनि सायाव फारफ्रोम बिथिंखौ नायनाय गैया। नैबे समाव बिटिआर सरकारा मा बुंनो सानो? गेलेनाय बिथिङावथ' दिनै गोबाङानो खुंदों। जोलुर गेलेनायखौ खुङो, भलिबलखौ खुङो, बेबायदिनो गोबां गेलेनायखौ जोंनि हारियाव खामानि मावलांनाय, रुंसारि जालांनाय, मुंख्लं जालांनाय बिथांमोननि मुङाव खुंनाय जादों। आरो दिनैबो बे गेमखौ जोङो रुंसारि सानिक ब्रह्म बिथांनि गोसोखांथियावनो जोङो बावदों। नाथाय बे खोथाखौ ओरै बुंनांगोन जोङो, जिहेथु जोंहा मुंख्लं जानायखौ गोसोखांनानै बा बिथांनि मुंखौ गोजोर लाखिनो थाखाय माखासे गेलेनाय बादायलायनायानो होन बायदिसिना हाबाफारि खुङो। बेजों लोगोसे जोङो बै मुंख्लं न'खरनि जायफोर सोद्रोमा दङ बा फोलेर दङ बिथांमोनखौबो जोङो खौरां लाफानो गोनांथि दङ। दा बेखायनो जोङो नैबे गोदान सरकारा बिटिआर न'खरनि जायफोर सोद्रोमा दङ बा फोलेर दङ बिथांमोनखौबो जोङो खौरां लाफानो गोनांथि दङ। दा बेखायनो जोङो नैबे गोदान सरकारा बिटिआर सरकारा जोङो जायफोर सुबुङा मुंख्लं जालांबाय जोंनि गेजेरनिफ्राय थांनाय समाव सोमावसारनायावनो होन बा गुबुन बिथिङावनो होन, बे मुंख्लं जानाय सुबुंफोरनि फोलेरफोरखौ जोङो फैबाय थानाय समाव माखासे अनसुंथाइजों लोगोसे जोंनि सरकार बिथिंनिफ्राय साख्रि बाख्रियानो होन बायदिसिना खाबुखौ जोङो होनो थाखाय राहा लानाय जागोन। देवालिया जोंहा सोरांनि फोरबो होननानै बुंदों। पहरर उत्सब फैबाय थानाय 4 नभेम्बर खालि जागोन। बेनि सोमोन्दै आं बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि जासिबाय। जाहाथे बे सोरांनि फोरबोआ जोंनि बयनिबो गोसोआव सोरां लाबोनानै फैयो, खोमसि फोथायनाया जोबलाङो, जोंनि गेजेराव एना एनि साननाया जोबलाङो। आं बेखौनो बे समाव खावलायहरो। दिनै जोंनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय जोबोद गोनांथि
बाथ्रा दिनै फर द फार्स्ट टाइम जोङो आमोल दिमोलखौ बेबायदि कम्पिटिसन अर्गानाइज खालामनानै गोग्गोमैनो बयबो डिपार्टमेन्टनि इएमखौ लानानै सेक्रेटारि डिपार्टमेन्टनि गासिबो मानसि लोगोसे बिगानि गासिबो एक्जिकिउटिभ मेम्बार्स एन्ड मेम्बार्स लोगोसे बे लङा बान्दोनि डिपार्टमेन्टेल इरिगेसननि अफिसियेल्स बयबो ज' जालायनानै दिनै नैबे उपभग खालामनो लाबाय जोङो बे जोबोदैनो गोनांथि बाथ्रा आंनि जिबनावबो आं मालाबाबो बे आमोल दिमोल गेमखौ नुफेराखैमोन मानोना जोंना दै सेरावबो नङा मिन्थिया खिन्थु फार्स्ट स्टार्टिंआनो बिराद एन्जयेबल जोङो दैयाव थांनानै नायनानै फैबाय एरिनाखौ माबायदि जायो बिराद गोजोननाय मोनबाय बाखि जों वी आर वेटिं टु एन्जय द मेच आरो आं आसा खालामो बयबो एन्जय खालामगोन आरो बेजोंनो लोगोसे इन्डिजिनियास बड' इन्डिजिनियास गेम हिसाबै आमोल दिमोलजोंनो लोगोसे आरो बेलेग बेलेग गेमफ्राबो वर्ल्ड प्लेटफर्माव मोजां मोनसे गोजौ थाखो मोनथोंसै बेखौनो आसा खालामो आङो आरो बिगानि एस'सियेसननि मेम्बार्सफोरखौ बेखौनो खावलायहरो जे बिथांमोनहा खस्थ' खालामनानै हारिनि थाखाय बेखिनि मावनानै लांथोंसै जेसेबां हायो चाणक्य सारनि जे लुबैनाय चाणक्य सारनि जे ड्रिम दङ बेखौ जाहाथे जाफुंसार जाहोनो हायो जों बयबो नाजानोसै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ बन फायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टि गार्डेन वाक आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 910-174-9562 एबा 9707-614-012 आरो 986-483-2734